बाब्रे फाग्लाखौ माथो थुखैनानै माथो जोंखोल हिरा बायदि नुलायलांबायलै माथो है औलै बाब गोमोबायलै आङो बाब दाखोनफ्राबो मारै गालांजोबखोब्रा बेखौ हमनो हालाय लाङासै आं दाखोनाथ' एफा स्पिडै गायामोन ना बखल बेजेजों हुख'दोंमोन आङो हुख'नायाव होमबाबो बोरैबा गुरै मोनदोंलै आङो बोरैबा गालांजोब्बाय ना थावखि स्लिं नांलायनायासो गुरै जालांखो औहाय सलमन खान बायदि नुलायथारबाय माथो नोंखौ थास' सलमन खान बायदि नुथारदोंखाय नोंखौ नंगौ नामा बाजै मनालिसा हा नङाथाय माथो जा साइस नुखादोंहाय मा नोंखौ आयै जाथावथावनो सिख्लाफ्रा गलिजोबसिगोनहाय नोङो लामायाव ओंखारलांनो नांलाहाय नोङो ओंखारबा सिख्लाफ्रा बासथा फैलाजोबगोनहाय नोंजों नोंलाय ओइ बिगुर मा माने हिन्जावखौ नोजोर होयोलै सानैबो गोजान गोजानाव था मा आखल बियो ना गुरनो थांदोब्रा नोंबो थांगोनहाय मा फाग्ला मा बोरखांफैलायखो मेगन सानायानो बारा जाथारहाय नोंना एखेबारे जायाबा जायो आजिखालि हाबा जानायफ्रासो बांसिन खारो आरो ओंखायनो आंहाबो सिन्था जालायलाङोब्रा सिन्था जायाबा जायाना ओइ थांदो ना गुरहैदो ओइ ना गुरहैनो नांला न' सिङाव थांदो नोङो नोंना एकदम मुदा गाज्रिथार दिनै थास' आरो मुला नैबेखौबो दाउखि स्लिं नांनाय हासिबजों जारिनानै एसे थिक खालामहरसै नामा जायोलै होनोसै नामा थौदो ओइ थास' होफिनसै नामा बेखौ ओमफ्राय फुनलाखांनायनि उनाव नों आंखौ थुखैगोन आरो ना मुगै सुगै सासेखौथ' बोरै थुखैखोथाय आयौ सिंसा दानहरलाजोब्बाय मुगै सुगै बिदि थुखैबायलै सिंसा दाननानै जिनि रुनानै होनायालाय माथो जाखोब्रा होमबाबो बिगुर बारारालै नोंना मायाव दांहुद्रालै आइ पापिफोर मासे लेथ्रा रायलायनांगौ नोंसोरो हो हिनजाव मानसि थानायखौ नुखायदों मा नोंसोरो आयौ मासे लेथ्रा नोंसोरो ओइ थांसै मा दा मालायफ्रासो सिंखावरिखौ गुरग'जोबनो होननानै थांगोनहाय मा सिंखावरि गांजेमा मोनथोंसो गारदोंनो ओरैनि मा मेदलानो दैमायाव गुरहैनोसै था नोंस्रा आयौ बाला गला फिया आं हले सालायखायाहाय नोंसो सालायखा आं मिथिलाहाय माबायदि जायगायाव लाना फैगोन नों आंखौ इसिबां हाब्रु जायो नोंसिना गामिया आयौ लामायानो हाब्रु गोजा बोरै थांनांगौ जाखो नै स्कुटियानो खारला मादो साखायासो गिदिंबाय थाबाय आय हामाखौथ' नायबाय थाखाय नोङो मार्टिना नारहरदो ना गारिखौ एसे नुवाखै आं हारसिं हालाय लांला आयौ बालि इसिबां गाज्रि लामा होननानै मिथिबा फैयामोनहाय आङो बालनि मोजाङै खिन्थाखाया नोंहाबो ओमफ्राय स्कुल फिसखौ बै बिफानाव CSP आव सोनानै हरनो थिनबानो जायो जाम्बिथाराय नोंबो माबा दैज्लाङाव बेफोरबायदि जायगायाव फैबाय बायो फाग्लि डायलग होनायखौ दोनथ'दो ना नों नारहरदो ना नङाबा आं सालायनोसै नों गाखोदो औ ना नों सालायदो आं गाखोनोसै मुगै सुगै थाङै लासाव सानैबो स्राव गोलैनानै हाब्रुआव उरसोयाबानो जाबाय अमाफोरबायदि मुगै सुगै उरलेलेनो हाब्रुआव दुगैनाय बायदि जाखागोनहाय आयौ ओमफ्राय जायगायाबो माबायदि जायगाहाय नोंसिना आयौ ओरैबो हाग्राबारि सासेबो मानसिबो नुवा आयौ बुहुदसो गोजा खोमा बुहुद बारियासो सफैबाय खोमाहाय आङो आयौ नायदो बे जुराव न' गैयैयाव सोरलाय मानसिफ्रा ओरैनो सान्दुं गोसायावलाय बेरायलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो जाम्बि सानहाय नोंबो जाम्बि साननोसो होनदों नोङो दाबायदियाव बैयाव आयौ सानैसो सेंग्रा थाबायबोब्ला बिसोरखौ नारनो होजागौमोना जोङो गोदै रायलाय लानानै दा बहा मोनबावनो दे आयौ माबायदि जायगायाव फैफ्लांखोथाय आङो है स्कुटिखौनो गारनानैसो थांनांसिगोन खोमाहाय बालनि फाग्लि नोंबो बयफ्रेन्डखौ बुफ्लानानै लानानै गारजानानै दाना सेसनो बयफ्रेन्ड थाबा बयफ्रेन्डफोरखौ नारहोजागौमोन ना नोंबोहाय फाग्लि खर'आनो गरमद्रायथार नालाय ब्रेकआप खालामनानै लानानै दाना सेस एसे खामानियाव बाहायनो हागौमोन जोंहा आयौ फाग्लि नों बे सैमा बुन्दाखौसो आरो रायखांलायबाय नोङो बालनि बाथारहाय आङो स्कुटिखौनो नैबाव गारनानै आफाखौसो लांफैनोसै नामाथाय मार्टिना बा आइदियाखौलाय मोजाङै सानथारदोंहाय मा नोङो फाग्लि सोरबा थिखोनानै लांबा ओरैनोबा आंहा दाखालि सौदावनायनिबो मेरला रिफाइरिं खालामनायाव जा फैसा थांजादोंहाय मा आरो दाबायदियाव बेयाव गारनानै थांनांगौबा गोमानांगौबाथाय सेस जाखागोनहाय मा आइजों दोखो रायजाखागोन आइया जोंना ओरैनोबायदि बिराद देन्जारखाथारहाय गिखायो आंबा बाजैयाबा सामफ्राम रायजायो जोंना है नों थाथ'हाय मा आं थाबायलांनोसै नों बोरै लाबोहाय आं मिथिलाहाय आयौ फाग्लिया आंखौ
बेखौसो गारलांबावबाय आरो आं बोरै हारसिं नारनो हानो दे आयै ओरैमा स्कुटिखौबा जेने थेनेसो सालायनो रोंखाथारो आं हाब्रुआव नारलांगासिनो है बालि गारनासो थांनांसिगोन खोमाहाय बालि मा जाय जाथारदोंसैहाय जा खस्थ' मोनबाय आं बालि स्कुटि नारनानै हाब्रुआव दाय थांनानै फेसबुकआवसो पस्टआव होख्लायहैनांसिगोनहाय बालनि सोरबा सिंगोल दं नामा होननानै बयफ्रेन्ड लानोसै बिदि होननानै उफाय गैलाहाय मा बेफोरबायदि स्कुटि नारबाय थानो आयु हाब्रुआव थांफिनायाव हले आयु मा जागोनहाय साननानै बोरैबासो मोनखाबाय आं अगालेलेनो है थांनानै सहैग्रोथोंसैलाय बाल दुगैनानै आरामनो पस्ट होथारसै आं र' गाबोन फैद' थांगौहाय मा फाग्लि बबेनिफ्राय स्कुटि नारालासिनो सिगां सिगां थांनानै होख्रावदों बेयाव गोजाननिफ्राय बेबि माखौ जायो नोङो नै आं सिंग्राखौसो अर्डार खालामहरबायहाय बेखौसो गुदुं गुदुं नुनायखाय मा नांनायनि ओमफ्राय नों थांनाय अफिसाव नोङो अफिसाव खामानि दंमोनलै आंना दा मानसिफ्रा मा सानगोन बे आंखौ आरो जालायबाय आरो नोंना मा खालि मानसिफ्रा मा सानगोन बेखौल' सानखायो ओमफ्राय आं मा सानो बेखौ साननो रोङा जाहैबाय नोङो नों मा सानगोन बेखौ साननानै एसे मुलाम्फा जानाय मोनब्लासो सानगौमोन आङो मा होनदों नोङो आंखौ लानानै मुलाम्फा जाया जाहैबाय नोङो आयु माबायदि खोथा होनखो नोङो दे जादो थाबनो थाबनो अफिसाव थांफिननांगौ आंहा खामानि गारसोनानै फै नों आंहा खामानिल' बालनि बासो खामानि मावबा बोरै जानांगौब्रा हौवा मानसिलाय नोंस्रासो बिफानिफ्राय बिनो हायो जोंथ' बिनो हायाना माब्बार थाब जा आं हले जानानै थांगोसै नङाबा आं जायाहाय मा जायो जाया नोंनि गोसोब्रा नोंसो अर्डार खालामदों जाबाबो नों जायाबाबो नों जाबाबो नोंनि उदैया बुंगोन नों जायाबाबो नोंनि उदैया बुङालासिनो थागोन नोंसो खस्थ' मोनगोन आं खस्थ' मोनालै आयु माबायदि रमान्टिक गैथारै बयफ्रेन्ड जाखोसै बेलाय मुगैसोबाय माबायदि हौवासै बेलाय है आयु माथो जेबो कमन सेन्स गैथ्राहाय माबायदि हौवा जाखो बेलाय हौवा मानसि जाखो ना बन्थुमब्रासो जाखो माथो बन्थुमब्राजों एखेसो मोनलाय लांबाय आङो एसेबो रमान्टिक नंथारै हौवा जादोब्रा जादो ना दौले लेंगु जाखो बेहाय हाबाब बेखौबो सोंबावनांगौ जाहैबाय नोङो आयु मासे रमान्टिक नंथारै मानसि जाखायो नोङो आयै एफा बुंहरदोंमोन आं नोंनो एफा माबादोंमोन आङो सिरिस माबानानै लिंकखौ हरलायलायदोंमोन आङो नोंखौ एसे रमान्टिक जाथों होननानै नायानो नामा नोङो एसेबो रमान्टिक नंथाराहाय मा नोङो टाइम गैयालै आंहा टाइम गैया बेफ्राव नंमारगौसो आरो नों नायमारा आरो आयु ओरैनो बेखार सेन खालामहोयो आंखौ बिदिखि जाबायबायो मुदानो गाज्रि जाजोब्बाय आंनि बाला है बालनि हारसिं जानोसै आं नोंदोंबा माखासे रमान्टिक नंथारै मानसिया नोङो बालनि आयु बिदिखि जाबायबायो बालनि रागायानो गाबनो ओंखारलायनाय मोनबाय आङो रुफा मा मिनिदों आंखौ नोंनि बे खानायखौ फुजोबगोन आं र' आयुहाय जाबाय दानाबा मिनिफ्लांना लानानै फाग्लिया ओरैनो देन्जारथार दा बारनानै फुवारबा थिगबो गैयाहाय फाग्लिजों देन्जारथार ओरैनोबा मा थोर खिनायनि टयलेटनि माने फ्लं बांफ्लां दै गोमलायखो बालायै ओंखाम उखैनानै जा खालामो नों रागाय गाबनो ओंखारलायनानै दंखायो आङो ओरैनोबा ओंखाम उखैनायजों माजों आरो बेयाव सोरबा टयलेटनि खिनानैबो आरो माबा साउन्डसो फैबावबाय मुगैसुबै माबायदि हटेलाव फैफ्लांखो दिनानो आंनाखिसो रागायानो है बालनि थांखोसै आं बालनि आइ रुफा बे मेनेजारनि नाम्बारखौ लानानै फै आं मिथिला आं थांगोरसै मुगैसुबै रागाया जोंनानै हाथारला आङो आइ फाग्लिया थांग्रोमारबाय मासे रागा जोंलांखो दा रागाखौ जोंनि सायावसो हगाराबानो जाबायहाय बेनालाय बिदिनो खाब्रा नोंसोर सानैया थाल लायबानो जाबाय एसे थांनानै मिथिबाय दा औ दे जागोन दे आदा मानोबा लेंहरदोंमोन आंखौ एसे मेडाम माबा जोंनो सिगनेसारनि गोनांथि जादोंमोन बेखायनो नोंथांखौ लेंहरनाय जादोंमोन जों बेवहाय
औ एसपि मेम माने जोंनो सिगनेसारनि गोनांथि जादोंमोन आफाखौ ट्रिटमेन्ट होनायाव जोंना माने किडनि ट्रान्सफार खालामनायाव माने नोंथांनिबो सिगनेसार नांगौनो बेनिखायनो जों नोंथांखौ बेयाव लेंहरनाय जादोंमोन ए खोथाया बिदिसो ओमफ्राय जोंना बसुमतारी सारालाय माबोरै दङ ए आफाया थिगैनो दङ ए मेरगा फिसा नोङो फैबाय दा बुंलै नोङो आंखौ मुगै सुगै नोंनि बे मुगै सुगै खुगाजों आंखौ फिसा दा बुं नोङो मिथिबाय बिमा गदाय हमै बिमा गदाय बायदि था मिथिबाय आदा मेरगा नोंना बारा जाबायहाय खुगाखौ लागाम होनानै रायलाय मिथिबाय माबायदि रायलायदों नोङो हो बिमाजों बिदि रायलाय नामा नोङो बिमा बेखौ बिमा होनो मुगै सुगै नोंनिसो बिमा जानो हागौलै आं बिमा नङा मिथिबाय ओमफ्राय मानोबा लेंहरदोंमोन आंखौ मानोबा लेंहरदोंसो होनदों नोङो बिफाखौथ' खबरखौनो लाया नोङो माबायदि मानसि नोङो हो माबायदि मानसि आफानि किडनि ट्रान्सफार खालामनायाव सिगनेसार नांगौ नै ओंखायनो लेंहरदोंमोन जोङो फनखौथ' थिखोखाया हरबाबो मा खालामनानै लायो फनखौ गाहरनोसो गोनां दं मालाबा ओरैनो सानदुं गोसाजों मा जाखादों नों गस्लाखौनो गाननो हाखायाखैनो आरो बेयाव मा थें थें बिलाय हो मा थें थें बियो प्रिया नों बारा जाबाय दै जाबायसो दे एफा गरमाव बिदि दावराव जाबाय थायो नामा बिदा बिनानावानो बिदि जायो नोंसोरो गथ'फोर जाबाय दे नै सिगनेसारा मायाव होनांगौ आं होनानै थांगोरसै आंना डिउटियाबो बिराद दंथारो दिनै एसपि मेडाम थौदो दे न' सिङाव थौदो बे फाग्लाखौ मारै थिग खालामनो हाबावगोनथाय आङो साननानै मालाबा खर'आनो गरम जाजोबो आंना नोंखौलाय सोर साननो थिनोब्रा आंनि खोथाया जा सानखानो मिथिबाय मारैथो बिदि जालांथारगोन नोङो मोजौ सारान हगारनाय बायदि आयौ आं फैबाय सिगनेसारखौ दा मोनायाव फैनानै होफैगोन आं टेबोलाव दोननानै थां मिथिबाय हाबाब बे मेरगायालाय मारै बिदि जालांथारखोहाय बेखौलाय मा बुंदो आरो एसपि मेडाम मानसियानो मारै बिदि जालांखोथाय क्रेकसो जाबाय मालाबाथ' एकदम रागायानो खर'आवनो मालाय कारेन्ट सटसो होगोन आं र' एसे थिग जाबाय बायो खोमा नाङा दे प्रिया लासैनो थिग जालांगोन बे थाइजौनि थाखायनो जोबोद रायजादों आङो रुवा लानानै दानफायजोबगोन आं र' रुवाखौबो नागिराबो मोना बाल मायाव दोनलांखो बे बुरियालाय रागायानो जोंनिया जाथारलाहाय आं बालनि रुवाखौ दोनखुमालायदोंना मुलि होनानै बुथारजोबगोन आं र' माबायदि बे थाइजौनि थाखायनो दोखो राजादों सानसे खामानि मावनानैबो बेफोरबायदि राजाबालाय सोरनि खर'आलाय गरम जाया जानो बाल गावस्राथ' मोनसे खामानिखौनो मावखाया फारसेनिफ्राय आं मावजोबनांगौ आयौ न'खौबो एफा गिदिर लुबाय बिसोरो दाना साफाबो खालामख'नो हाया बाल ओरै खालामबा ओरै थालाङो ओरै खालामबा ओरै थालाङो आयौ बेमाफ्राबो मासि दं बाल फारसेथिं सोंबाथाय फारसेथिंखौ बुखारबा फारसेथिं सोंफिनो आयौ खर'आसो गरम जासिगोनहाय आं बाल रुवाथिबो नागिरनाय मोना बालसो रुवाथि मोनबाथ' अफिसावसो थांफिनसिगौमोनहाय आं बालनि ओरैनो बेखार आयै गैलाहाय बाल सेस मानसिफ्रासो आंखौ बावजोबलांसिगोन बे माबा मोनसे खायदा खालामथारनांसिगोनहाय जानाय नङाहाय बेफोरबायदिबा आयै आंहा ओरैनो मडेलनि फट'शुट खालामै जा थाखा खामायग्रा जाहांबायमोन बेजों हाबा जानानै लानानै माथो हनै सुटआवबो थांनो होला गावनि कम्पानियावबो माथो सुटबो खालामा जानाय नङाहाय ना बेलेग सिख्लाफोरजोंसो लाइन लालांनो नागिरखो बियो र' नों जोंसार आंखौ बिदि न'आव गारनानै दोनलायलायदोंना नोंखौ गारनायाव गैया आं र'